हेलो लोगोफोर बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै अफिशियेल पर्टेलाव बिनि अफिशियेल फुल नटिफिकेसन ओंखारबाय ग्रेड 3 लेभेलाव दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हामारो नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ ए टु जेड मोनगोन आरो नोंथांमोननि एप्लाइआ स्टार्ट जासिगोन 11 एप्रिल जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेट थागोन 30 मे गासै पस्टआ दङ 13,141 बथ साइड हौवाफोर हिन्जावफोर अल आसाम केन्डिडेट्स बेयाव जायफ्रा एलिजिबल जायो अनलाइन एप्लाइखौ खालामदो जेब्ला स्टार्ट जायो लिंकआ दा एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना नेक्स्टआव लाना फैगोन जेब्ला 11 एप्रिल जायो दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायदो गासैबो डिटेल्सखौ मोननो दा बेखायनो आं फैबा अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआ जाबाय assam.gov.in बिनिफ्राय सेबायावबो जागोन मोननै लिंक होदों नोंथांमोननो दा 8 एप्रिलनि आपडेट बेयाव पर्टेलाव आपडेट खालामबाय स' बिथांमोना दायो नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामना लानो हागोन आरो नङाबा नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्रायनो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन दा लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आरो बैसोआबो नोंथांमोना जोबोर मोजां थ' नोंथांमोना 80 निफ्रायनो जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा पिडब्लिउडि केन्डिडेट 50 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन बे ग्रेड 3 लेभेल पस्टआव तो दानिया जों लाना फैबाय अफिशियेल नटिफिकेसन बे पस्टआ थागोन 13,141 ग्रेड 3 लेभेलाव बेनिफ्राय ग्रेड 4 लेभेलावबो 13,000 नि बारा दङ अके दा नोंथांमोना बे ग्रेड 3 आव सोर एप्लाइ खालामनाय होनोब्ला जों बेयाव गासैबो डिटेल्सखौ नायनोसै बेनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन बेनि सायाव आपडेट गैया दा बे एग्जामा कमन एग्जाम जागोन नालाय बेखायनो थाब जागोन दा जोङो माखासे पस्टआव सिरियाल नाम्बार 1 2 3 मोनदों जों सिरियाल नाम्बार 1 आव जों नायोबा नोंथांमोननि पस्टआ थागोन एकाउन्टेन्ट थागोन केशियार थागोन जुनियर एसिस्टेन्ट थागोन एलडिए थागोन स्टेनोग्राफार थागोन आरो एटसेट्रा माने गोबां रोखोमनि बेयाव पस्ट थागोन जेराव नोंथांमोननि फरायनाया डिग्री पास खालामनांगोन पार्सेन्ट नाङा जेबो आरो बेयाव भेकेन्सिया दङ 8,331 आरो बेयाव डिप्ल'मा नांगोन कम्पिउटार सार्टिफिकेट नाथाय गैयाबाबो नोंथांमोना अपसन मोनदों गाहायाव नायसे नटिस खालाम बेचेलर्स डिग्री होननानै डेट मिन्स नोंथांमोना डिग्री पास जाबानो सिम्पल डिग्री पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा अके थ' नोंथांमोना बे पोस्ट वाइसआव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन आरो नाथाय गुबुनाव नाङा सिम्पल नोंथांमोना डिग्री पासबाबो एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव फैबाय बेयाव थागोन पस्टआ फिल्ड एसिस्टेन्ट फिल्डमेन थागोन फायारमेन थागोन फरमेन थागोन सेक्सन एसिस्टेन्ट थागोन सयल कनजारभेसन थागोन फिल्ड वर्कार थागोन आरो जुनियर एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट जोंहा सिगाङाव एग्रिकालचार एप्लाइ जादोंमोन बेयावनो इनक्लुड जाबाय बे पस्टआ थ' सिगांनिया केन्सेल थांबाय जानांगौ बेखायनो बेयाव होदों देन नोंथांमोना बेयाव एचएस पास अनलि एचएस पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय साइन्सनि बिदों नाथाय बबेबा पस्टआव साइन्सनि नाङा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे 3,690 भेकेन्सि दङ बे पस्टआव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन एन्ड 3 नाम्बाराव फैबाय बेनो जाबाय केटेगरि 3 आव ड्राइभार पस्ट दङ जेराव 10 पास जानायफोरानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे पस्टआ दङ 1120 आरो बेयाव ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन नोंथांमोना आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स दङबाबो एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टआव अके थ' नोंथांमोना क्लियार जाबाय आरो लोगोसे ग्रेड 4 एप्लाइ खालामबा 8 पासनिफ्राय एचएस पासआल' एप्लाइ खालामनो हागोन डिग्री पासफोरा एप्लाइखौ खालामनो हाया दा बेनिफ्राय जोङो बैसोखौ नायनोसै बैसो बेनिफ्राय जोंहा माखासे डिटेल्स दंबावो आरो बेनि एप्लाइआ जाथारसिगोन बारा गोबाव गैला नोंथांमोना रेडि खालामना लाखाजोबदो नांगौखौ दा बैसोआ जाबाय मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम जोंनि एसटिपिआ 45 इयार्ससिम आरो ओबिसिफ्रा 43 इयार्ससिम आरो पिडब्लिउडि केन्डिडेटआ 50 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना रेडि जादो आरो बेयाव जेबो डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया जास्ट बिनाय दङ बेनो जाबाय रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना नांगोन गोदानखौ लेटेस्टखौ हो 2022निखौ होबानो जाबाय नोंथांमोना एप्रिलनिखौहाय प्रिन्ट खालामनानै हो बेनिफ्राय स्केन सिगनेचार नोंथांमोना होनांगोन नाथाय एग्जाम फिस दङ दा एग्जाम फिसआ बेयाव एसे बाराखौ नुनो मोनदों ग्रेड 3 लेभेलाव 250 पे खालामनांगोन एसटिपि बाबो आरो लोगोसे इउआरआ 350 बेनिफ्राय ग्रेड 4 आव 150 खालामनांगोन एसटिफ्रा अके दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय एग्जाम जागोन कमन एग्जाम जागोन आरो बे एग्जामा पोस्ट वाइसआव जागोन जे ग्रेड 3 पस्टआ एक्सट्रा जागोन ग्रेड 4 आ एक्सट्रा जागोन आरो बिनि एप्लाइआ स्टार्ट जाथारसिगोन 11 एप्रिलाव आरो लास्ट डेटआ 30 मे दा बे पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोना इन्सट्राक्सनसखौ गासैखौबो नायजोब दा मोनसेल' इउनिक आइडि मोनगोन होनना बुंदों एबा आइडि नाम्बार मोनगोन आसाम पुलिसनि बादि आरो बेजोंनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन आरो बे आइडियानो सोलिबाय थागोन दा बेखायनो मोजां सानै हयै एप्लाइ खालाम जाहाथे मिस्टेक जायै बायदि दा एसे एनै मिस्टेकनि थाखायनो एडमिट फैया थ' नोंथांमोना मोजाङै मोजां
एप्लाइ खालामबानो जाबाय आरो बेयाव एग्जाम जागोन फार्स्टआव एग्जाम जागोन एग्जाम जोबखांबा माखासे पोस्ट लाइ पोस्टआव स्किल टेस्ट एबा नोंथांमोनखौ प्रेक्टिकल टेस्ट लानाय जागोन एबा अरेल लानाय जागोन आरो बे एग्जामा वेमार्सआव जागोन अफलाइन जागोन आरो बेसेबां मार्क्सनि जागोन बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय नटिस मोनगोन होनना बुंदों ओंखायनो नोंथांमोना नेथ'दो आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ लाना फैगोन दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंबा आरो हानायसेबां शेयार खालामदो जेब्ला 11 एप्रिल जायो एप्लाइ प्रसेस नोंथांमोननो लाना फैगोन मबाइलावनो एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना इजि प्रसेसआव एप्लाइ प्रसेसखौ नायनो हागोन